जों सालायजाक दंथलायजाक बोखानि दंथक मकलनि नायथक बोखानि दंथक जतन बेरायलाय हमदो दंफ्लाय आंखे दिनै रफाय नायफैखा सिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुर देबबर्मानि सिमालों और महाराजा बीर बिक्रम वेलफेयर सोसाइटी नि इंगे स्टूडेंट रक बरंनि चाइतंमा बाय सिमालों सिनि हुबाग्रा सिनि ओहानि नकफां बिनि मां फला गोथार रोङै सिनि दफानि बागै हानि बागै ब बुसुक सामुं कतर कतर खालाय लांखा आबजतन सोंसायमानो सिनि पाइथाक बुबाग्रा बिनि जे मुकुमु ताबु बाहायनो गोथां दङ अहाव फियाबा बसाबति रकनि चेर जायगानि बागै दिनै अमाहायके साक नांयाखाय क्लाय दंनानि क्लायखा रांसानि ताकुते बुहुकसं हा दफाना हामजानाय बररक सिनि मुकुमु हुकुमु सिनि हा नि नकफां सोंबनो बरम लायनानै नांगो अ बरम लायनानै बागैनो बिनि सिमा लंगो बो अमाहायके क्लाय दा दंथुं जतनि सुबासु जतनि हामजक मुं बेलायखेनो नांगो खा गोनां बररक बसकांगो आवगै फायदि चाइतुकदि जतनो सिनि हा दफानि मुकुमु हुकुमु रकनो नारगै तंनानि बागै खुलुमखा जत नायथांनाय थाखै बुहुसंना आंनि मुंखे जन सल देबरमा गामिखै मानदाय नों ब क्लास परि दं आं ताबो उदयपुर पलिटेक्निक थार्ड इयार इन्जिनियारिं खाय दं कम्पिउटार साइन्स केनिनि बुइथ गोबां मा जागानो असाराव बेराय गुरुगै नायलाय दङ नोंले दिनै जे महाराजा बीर बिक्रमनि जे सिमालों आ जागावसे जाति मोनसोंनो हानि फायो निनि बुखाव बाहाय तामनि बागै नों स्पेयार रोंखा ताम साना मुसुं जों बखलायथुं बरखलायनाय माबाय उंलिया जिनि आसक साय साय बुवाग्रा रक फंबाय थांमानि हालनो नायखल लांखा हामजाक लांखा जोंनो नायलांखा फियाबा ताबो बुंनि जे सिमालों थाय जे सन्मान माना नांगौ जे रेसपेक्ट माना नांगौ आबो मानिया और बलं खाजाक माने मयला खिबिजाक गंमा सित्रा नुंग्रा हाय रुंजाक अंखजाक आबो न जों खा दुमाबाय जिनि खाव कष्ट नांमाबाय आबो हायरनो नुगै जों जिनि खाव दुखु नांमाबाय जों किसा और आवगै फायगा दे जे जिनि मानसाक जे जिनि चोकसाक और केन्डेल किसा मुसं फैलायगा बस थांनाय थालागो जों गे और साब साबाय रखायलायगा जिनि एमबिबिडब्लिउएस माथानि चाइतों नंबाय ताई आं जतन न सोरनिसिम बखय दंगो जतन फायो और केन्डेल बा धुपकाथि किसा रखनि बागै कियाबा दिन सगरा केबो फायनाय खरै आसे फायगा कयजन फायगा खरगनि खरखम फायगा ताई जे फायनाय रंबो बेलेखिन हामबाय ताई जिनि सारथंनि थाइथं बुंबाय जिनि सारथां बुंबाय जों जे मानसि सिनि जों फ्लाय दंगो ताई जतन ना आं कयनिया मुसुंगो आं दिल्ली न कयबो दंगो फायदि जों जतन और फाय किसासि जों रां ब्रुं ब्रुं खिबिवै बुजा गयरे लायो हाजार हाजार सबाय रि पाइलायो आङो जाथानि नै रेस्टुरेन्ट थांगै ब्रुं ब्रुं रां खिबि लायो जों आबनो बा किसा सजरा नावै 3 मिनिट बा 4 मिनिट बिसि नांगिया खूब जोरे नाखि 10 मिनिट नांनाय और फाय किसा सा केन्डेल दै थुमा जों जेतिनि मानसा चाइतो गै दङ ताई जतन कयने आं फायदि जतन किसा र केन्डेल लायो बेला बेलाखेनो हामबाय सिनि ताकुक नि बुखा खाकुवारनि बागै नोंसिनि बुबाग्रा बीर बिक्रमनि सिमालोंगो केन्डेल लाइट मोसंनानि बागै गोसों आमारि चोंरना बागै ताकुके बियां निं थानोंलाय आंके गलागाटिनि तामु आंनि मुं तावानक देबबर्मा आं महाराजा बीर बिक्रम कलेज एमबिबि कलेज परि दङ आं दाबो सेकेन्ड इयार सामम खुरुखौ तो बरंमोन फायो पूजा नाय करै इसे मिठा खमैना ओइ और 10-15 मिनिट नि बागा खाबै केन्डेल जों थांनानै जे आबुनि बागै जतन न फायना बागै सादाव आंके ताई साना मुचो दिने महाराजा बीर बिक्रम वेलफेयर सोसाइटी नि दैदुम ताई जिनि सार मेडाम दै मंबाय और जे नायखौ जाखा नगै दं जों थांनाय सालाव जे परिस्कार फायगा आबुनि परे दुर्गा पूजानि फार्स्ट डेनि 2 मिनिट जों और
wan suka lighting lo ke pa chung sa ta je man sak to ni wan no nai abuni bisingo first day to chung manli ya light mu chung jara decoration tong nai ro por durga puja o kisha biji tong man baga din chung light the pole ang chung mia light the baga chung tini ni simi ke light chung sa sa khai candle the pala yo ke chung sari ko phung ro ko phai me chin time ro ko chung sari ko phai the pa yo abuni baga joto no sana mu chung jara agor tola tong nai eba office ro agor tola khai tong nai chung khai je mon tong nai ro mo sikla ro mo sana mu chung kisha misha berai tong man time ro ko phano phai 5-10 minute time na weekend dal matang ka belai no chana ina aw gala bela kana hambai lako ini buka hakwa rang mani bagai sini lai buma sini bubagra rong ni lai buma sini mu sung tini ti prasa jagai tongmani sini bubagra rong ni lai buma lai borong ne mukumo tongmani bagai na sini jagai tong rangsani takute bu song nor bahe no jora mang hangke phai mano candle light be phai mano bubagra ni simalungo omo besuk bolong ni kalai tongmani tabu o lighting program ani bagai isale susah sangka lugui mano kebo khaganang rangsan ni takute bu song joramang hangke agliga nagi ni tongnai norok phai sari pango chati musung phai mano sari pango phai bubagra roni bu mungge borok ni khaksang ma mani tongna ni bagai osongro salsa kemanai ashok thaini bagai dopa sukago rang kisa ni bagai baitha no phalo alongo saksawi baksa thailango nuyunggo tongtei baksa monoyo tai bosu nangsinai jengjalni yongnani pogita thangdi achai mahano dofani bagai thainai no thaini tayonggo sangno bedogai munai tetei thainai rong no thangdi achai mahano tofani bagai thainai no